बे गादिखौबो थगाय थसि पाब्लिकखौ थगायनो बोरैबा गादि लानो हागोन नामा, बिनि बादि जेबो नङा। खारन बिथाङा কোনো দিন बड'लेण्ड आलादा रायजोखौ नागिरखायाखै, लुगैयाखै, दाबो लुगैया। मात्र ओरैनो रायजोफोरखौ थगायफ्लानो हागोन नामा, बेबायदि थगायनानै रायजोफोरनि सेन्टिमेन्टखौ ड्र खालामनानै बोरैबाफोर पावार फैनो हागोन नामा, बेल'सो, बिनि बादि जेबो नङा। इन रियेलिटि हाग्रामा কোনো दिन आलादा रायजो नागिरा। आरो दिनै आलादा रायजोनि थाखाय जिखिनि बिथा नांगौ, बिथांखौ गायसननांगौ, बेखौ गायसननांगौ होननाबो बिथाङा सानाखैमोन। दिनै अल बर' students union NDFB नि मोनब्रै फेक्सन बेयो ज' सुक्ति खालामनानै जि मोनसे टार्म्स एन्ड कन्डिसन फुलफिल खालामनो थांदों, बेयो खामानिफोरखौ मावफुंजोबनो हायोब्लानो जोंहा आलादा रायजो बानायनायनि बिथाया गोगोम जाखागोन। जायनि सायाव बिथा खालामनानै जोंनि उन जोलैया आन्दलनजों नङा, खिन्थु पार्लियामेन्टारि प्रसेसजों बेखौ आलादा रायजो बानायनो हागोन। दिनै जों बिनि बिथाखौसो खालामनो नागिरदों। बेनिखायनो हाग्रामानि जिथु दा फोसावबायनाय जास्ट रायजोफोरखौ, रायजो राजाफोर मेगनाव हाद्रि बाला सारनानै बोरैबाफोर गादि दखल खालामफिननो हायो नामा, बिनि आन्दोआव थानाय सिमांखौ फोरमायनायनि बादै जेबो नङा। बेमोन थाबाय थानो गोनां जादोंमोन। खिन्थु दिनै UPPL आ थांनाय बोसोरनैनि सिगाङाव सरकार दाखांनायनि उनाव बिथांमोना बिकल्प नुहुरबाय। आरो लोगोसे UPPL आ मोनसे निति आरो आदर्श गोनां बिदि राजखान्थि हान्जा, बे ओनसोलनि गासै जाथि जनगस्थिफोरखौ लोगोसे खौसे लानानै खामानि मावनो थाखाय ओंखारबोनाय बिदि राजखान्थि हान्जा। आरो थांनाय बोसोरनैयाव दुलाराय BTR ओनसोलाव बे राजखान्थि हान्जाया मोनसे गोजोन थासारि, मोनसे गोरोबलायनाय थासारि लाबोनो हादों। आरो बेफोरबायदि गासै परिबर्तनखौ नुनानैनो हयथ' दिनै जायफ्रा जोंनि राजखान्थि हान्जायाव जुगदान खालामबाय, बिथांमोना बे गासैखौबो नुनानैनो पसन्द खालामनानै गाव गोदो गाननाय जोमनाय जिथु गोजाममोन बेखौ गारनानै खुना गारनानै दिनै गोदानखौ गानफैबाय। आरो बिथांमोनखौ आं बरायदों। जों आसा खालामदों बिथांमोना UPPL आव खामानि मावनो फैनानै गोजोननाय मोनगोन। आरो जों बरायदों बिथांमोनखौ। आरो बिथांमोननि जिफोर आंखाल दं, जिफोर जेंना दं गाव गावनि ओनसोलाव, बेफोरखौ UPPL नि नेतृत्व जि सरकार, बे सरकारा मावफुंनो सुफुंनो नाजागोन आरो नाजालांबाय थागोन। बेसेबांसो दिनै गासै सा 57 जुगदान खालामबाय। आरो गुबुन गुबुन जनगस्थि ओमफ्राय गुबुन गुबुन राजखान्थि हान्जानिफ्राय फैदों। जों बेनिखायनो गोजोननाय मोनदों जे बिथांमोना एसेबां नेसनेल पार्टिफोरनिफ्रायबो फैदों। साफा सानैया नेसनेल पार्टिखौ गारना फैनाया मामुलि डिसिसन लानो गोनां जाया। आरो थारमाने नेसनेल पार्टिनिख्रुइबो साबसिन जों UPPL खामानि मावनो हादों, बेनिखायनो बिथांमोना बे पार्टिखौ मोजां मोनना फैदों। आरो बे जोंनि थाखाय जोबोद गोजोनथाव बाथ्रा। जों आसा खालामदों आरो दुलाराय BTR ओनसोलाव थानाय गासैबो रायजो राजाफ्रानो UPPL खौ बजबना लागोन आरो बे बिभिन्न राजनैतिक दलखौ गारना फैनानै UPPL आव जुगदान खालामगोन। बेयो एक्चुवेलि निर्भर खालामगोन जोंनि मावनाय सायाव। थांनाय बोसोरनै जों जिखिनि खामानि मावदों बेयो रायजो राजाफोरनि थाखाय नाजावथाव, गनायथाव आरो गोजोनथाव जादों। आरो बेनिखायनो जेरै गुबुन गुबुन राजखान्थि हान्जायाव थानाय सुबुंफ्रा UPPL आव फैनो थाखाय आथिं फोलावगासिनो दं। जेरै गुबुन गुबुन जायगाफ्राव बिदि जुगदान खालामनो ओंखारगासिनो, जों टाइम होनो हाथ'वाखै। आरो जों दिनैनिफ्राय आरम्भ खालामबाय बे भैरबकुन्द समस्थियाव। गाबोन समफोर बिदिनो जों दाबफा दाबफा जायगायाव गोदान गोदान रायजो राजाफोरखौ UPPL आव जुगदान खालामबाय थागोन। हाग्रामा सरकार दासिमबो बुजिनो हायाखै जे दानि समाजा, दानि सुबुंफ्रा गोजौ थाखोआव जे थांनो हाबाय, गोजौ सिन्था जे खालामनो हाबाय, हयथ' बिथाङा बेखौ दासिम बुजियाखै। बिथाङा गावनि समाव जिबायदि स्टेजाव दं बेयावनो दं होनना सानबाय थादों। बेनिखायनो बिथांनि जि सिमां, बे सिमाङा माब्लाबाबो मोगथां जाया। खारन बिथाङा करापसननि बाथ्रासो सानो, आन्डार डेभेलपनि बाथ्रासो सानो, गुबुन गुबुन जाथि जनगस्थिनि गेजेराव गोरोबलायनाय खामानि मावनायनि बाथ्राखौ बिथाङा खुनुदिन साना। आरो दिनैनो मोनसे प्रमान नुदों, दिनै गासैबो राजनैतिक दलफ्रानो चिफ इलेक्सन कमिटिखौ लोगो हमहैदों। बेखाय आसामाव जे डिलिमिटेसन जागोन, समस्थिफोरखौ गोदान निरधारन खालामनाय जागोन, बेखौ रिपर्ट लानो थाखाय बिभिन्न राजनैतिक हान्जानि कमेन्ट लानो थाखाय दिनै दिल्लीयाव मोनसे टिम दंफैयो इलेक्सन कमिसनाव हरनाय। आरो बेवहाय जों नुदों जे UPPL आ खालि बर'फोरनि थाखाय, बर'फोरल'सो दंमोन, रावबो गुबुनारि थान्दै गैयामोन। खिन्थु बाखि गुबुन माबाया BPF आ सरि बिपिएफनि थान्दै हिसाबै बे गासैबो बर' सोद्रोमाफोरल'सो, गुबुन रावबो जाथि गैयामोन। खिन्थु इउपिपिएलाव दिनै गर्खा दंमोन, सानथाल आदिबासिनि सोद्रोमा दं, बाङालिनि सोद्रोमा दं, असमियानि सोद्रोमा दं। आरो बेनो प्रमान होयो जे इउपिपिएला गासै जाथि जनगस्थिखौ लानानै लोगोसे खामानि मावदों, गासै जाथि जनगस्थिनि जौगानायनि थाखाय खामानि मावदों आरो गासै जाथि जनगस्थिखौ लानानै मोनसे सुस्थ समाज दानो थाखाय खामानि मावदों। खिन्थु बिपिएफआ अकल बर'नि खोथाल सिदा खालामो, बेनो दिनै प्रमान।